खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। हायुङारि मानास हाग्रामायाव गुबुन गुबुन हाबाफारिजों मोनफ्रोमबो रेन्जआव फरेस्ट फेस्टिभेल फालिदों। गबर्तनानि बडलेण्ड दरबार हलाव सालबारि जिल्ला लाइमोन BPFनि गोदान मावफुं आफाद दादों। सुबनखाथायाव बियाब दाफामफिन्नायनि हेंथायै रायजो राजाफ्रा खुद्रिसारदों। सातगाव थानानि SP नीलतपल देकाखौ दिमा हासावआव साजायारि पस्टिं। दुधनैयाव लामा जाब्रथाय गोबां जोखोम। हाइलाकान्दियाव AJYCPआ डेलिमिटेशननि हेंथायै गस्ला खुनानै सोमावसारदों। सानै उन्दै फरायसुलिखौ दोलोआरि जिनाहारि, सासे फरायसुलिनि जिउ खहा आरो सानै हमजाबाय। उत्तर प्रदेशआव मोख्रायानो 1 लाख रां खावदों। सालबारि पुलिसनि जाफुंसारनाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। हायुङारि मानास हाग्रामायाव गुबुन गुबुन हाबाफारिजों मोनफ्रोमबो रेन्जआव फरेस्ट फेस्टिभेल फालिदों। 1 जुलाइ दाननिफ्राय लानानै गिबि सप्तायाव रायजोनाङैनो फालिनाय जादों फरेस्ट फेस्टिभेलखौ। थिग बेबायदिनो वर्ल्ड हेरिटेज एरिया हायुङारि मानास हाग्रामानि गासैबो रेन्जजों लोगोसे मैया काहितमा हाग्रा बिफाना फालिदों फरेस्ट फेस्टिभेल। काहितमा रेन्जनि लाबदांगुरियाव फरेस्ट फेस्टिभेलजों लोब्बा लाखिनानै फरेस्ट रैखाथि, बिफां फुलि गायनाय बायदिखौ लानानै मोनसे एवारनेस मिटिं लानाय जादों। बेनि अनगायैबो फिसिनाय मैदेरजों लोगोसे गेलेनाय, सिनेमा दिन्थिफुंनाय बायदिजों हायुङारि हाग्रामानि खाथिनि रायजोफोरनो साखाफारा सेस्था लादों हाग्रा बिफाना। मैया हाबाफारियाव बासबारि रेन्जनि रेन्जार अभिनव बरुवा, काहितमा रेन्जनि रेन्जार राजेन दास, लाबदांगुरि आउटपस्टनि OC मनिराम टेका, गोबां हाग्रा बिफाननि मावथिफोरजों लोगोसे ओनसोलनि गुनगोनां सुबुंफोराबो बाहागो लादों। मख'नो गोनांदि 7 साननि हाबाफारिजों 1 जुलाइनिफ्राय जागायजेननाय फरेस्ट फेस्टिभेला दिनै थुंगेगोन। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय सालबारि जिल्ला लाइमोन BPF गांखंनि बानजायनायाव गबर्तनानि बडलेण्ड दरबार हलाव सरासनस्रा मेल लानाय जादों। सेन्ट्रेल कमिटि आरो इयुथ BPFनि बिथोन बायदियै मैया जिल्ला, ब्लक, प्राइमारि मोनफ्रोमबो कमिटिखौ मोजाङै दाफामनानै लानो थाखाय बिथोन हरनाय बायदियै गबर्तना बडलेण्ड दरबार हलाव सालबारि जिल्ला लाइमोन BPF कमिटिखौ आबुङै महर दानाय जाबाय होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायदों। सालबारि जिल्ला कमिटि इयुथ BPFनि आफादगिरि दिलीप सरगियारिया फोरमायदों दि सिगाङाव जिल्ला कमिटिया 33 सोद्रोमा दंमोन। दा बेखौ गोदानै बारायनानै गासै 108 सोद्रोमाफोरनि मोनसे गोगोमै सालबारि जिल्ला कमिटि लाइमोन BPF दानानै लाबाय होननानै फोरमायदों। आरो खौरांनि गेजेरजों फोरमायदों दि PMAY न'नि मुङाव न' मोनगिरिफोरनिफ्राय UPPL दोलोनि चेयारमेन आरो मेम्बारफोरा जेरैथिंबो 2,000 निफ्राय लानानै 5,000 सिमहालागै रां लानायनि अजद दिखांदों। BPF दोलोआ सिगाङावबो गोबां गोख्रोंमोन आरो दाबो गोख्रोङैनो दङ। बेनिखायनो गोदान लाइमोनफोरा दानि सरकारनि खामानि मावनायाव गोजोननाय गैया। बेनि थाखायनो मैया BPF दोलोनि लाइमोन कमिटि बानजायनायाव BPF दोलोआव 108 कमिटि दानो हाबाय। बेयावनो रोखा फोरमान जाबाय होननानै फोरमायदों सालबारि जिल्ला कमिटि इयुथ BPFनि आफादगिरि दिलीप सरगियारिया। बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय सुबनखाथा मागो मेला फोथारनि सायनासालियाव मैया बिसायख'थि आय'गा बियाब दाफामनानै फोसावनायखौ गोजोननाय गैयैजों रायजो राजाफोरखौ सोमावसारनायखौ नुनो मोन्दों। बे सोमावसारनायाव बिथांमोना तामुलपुर बिधानसभा बियाबाव जों थाया, जों बाक्सा बियाबावनो थागोन होननानै जफादं सुबनखाथा ओनसोलनि रायजो राजाफोरखौ सोमावसारनायखौ नुनो मोन्दों। आसामाव गोदानै बियाब दाफामफिन्नायखौ लानानै गोबां ओनसोलफोरनि रायजो राजाजों लोगोसे राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरखौबो खुद्रिखांनायजों सोमावसारनायखौ दासान्दि नुनो मोन्दों। बेबायदिनो बाक्सा जिल्लायावबो थाखानाय 62 नं बरमा बिधानसभा बियाबखौ सिफायनानै गोदानै बाक्सा बिधानसभा बियाब आरो तामुलपुर बिधानसभा बियाब बायदियाव सोसननायखौ लानानै दुंहाव थासारि सोमजिदों।
थाखानाय 62 नं बरमा बिधानसभा बियाबखौ सिफायनानै माखासे ओनसोलखौ बाक्सा बिधानसभा बियाब आरो माखासे ओनसोलखौ तामुलपुर बिधानसभा बियाब खालामनायखौ लानानै गोख्रोङै सोमावसारदों जफादं सुबनखाता ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा। थांनाय 14 मे 2023 खालारखालि सानै बिमा फिसा आइजोखौ सा-8 दुथांफोरा जिनाहारि खालामनायनि दायनिगिरिफोरखौ रां लानानै हगार हरफिननायनि दायाव गुवाहाटी नोगोरमानि सातगाव थानानि एसपि नीलतपल देकाखौ दिमा हासावआव डीएसपि बिबानाव साजायारि पस्टिं खालामदों नखर बिफाना। लोगोसेनो सातगाव थानानि एएसआइ आखिलेश बरुवाखौ रिजार्भ क्लज खालामबाय होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि बै केसनि सायाव नायबिजिरनायनि उनाव सा-8 रेपिस्टखौ हमखांनायनि उनाव सातगाव थानानि पुलिसाबो बे खामानियाव लोब्बा दंफायोमोन होननानै फोरमान जादोंमोन। बेनिखायनो आइपिसि 376 नि जोहै गासैबो दायनिगिरिया साजा मोनगोन होननानै मिथिहोदों। गवालपारा जिल्लानि दुधनै महकुमानि बेंखनाव थानाय लीला गामियाव गंसे नाइट सुपार बासआ गाव हारसिङैनो लामा जिंनि हाखराव गब्रायलांदों। बुधबारनि हराव जादों बे जाथाया, जायनि जाहोनाव बासआव थानाय गोबां हान्थियारिफ्रा जोखोम जादों। जोखोम जानाय हान्थियारिफोरखौ दुधनैनि देहा फाहामसालियाव थिसनथाय होनाय जादों होननानै सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि साननै सिगाङावसो धुबुरी जिल्लानि साहपुराव गाव हारसिङैनो लामा जिंनि फांसे दंफाङाव सौदावनानै गासै सा-40 हान्थियारिफ्रा जोखोम जादोंमोन आरो गोब्राब जोखोम जानायफोरखौ बङाइगाव सिभिल हस्पिटालाव फाहामथाय होनो गोनां जादोंमोन। बराक सेरफांनि हाइलाकान्दियाव आसाम जातीयतावादी जुब छात्र परिषदआ आथिखालाव बिसायख'थि आय'गआ फोसावनाय डेलिमिटेशन ड्राफ्टनि हेंथायै सोमावसारदों। गस्ला गानालासे सासे लंथं जानानै बिसायख'थि आय'गनि हेंथायै सोमावसारनाय हाबाफारि लादों। मख'नो गोनांदि थांनाय 20 जुनाव फोसावजानाय डेलिमिटेशननि ड्राफ्टआव बराक सेरफांनि थाखानाय गासै मोन 15 एसेम्बलि बियाबनि जायगायाव मोननैखौ दाननानै आथिखालाव गासै मोन 13ल' एसेम्बलि बियाब खालामनाय जादोंमोन। बेनिखायनो सिगांनि बायदिनो गासै मोन 15 एसेम्बलि बियाबखौ बराक सेरफाङाव मोनफिननांगौ होननानै दाबि दैखांदों एजेवाइसिपिआ। बराक सेरफांनि हाइलाकान्दियाव मुगैथाव जाथाय। आलाकपुर थानानि बेंखनाव महनपुर ओनसोलनि मोनसे हाग्रायाव सानै फरायसुलिखौ सानै दुथाङा लांखारनानै दोलोआरि जिनाहारि खालामदों। बे जाथायजों लोब्बा गोनां दायनिगिरि रेपिस्ट जाबिर आहमेद बरपुया 27 बोसोर आरो आनसारुद्दिन बरपुया 23 बोसोरखौ पुलिसा हमबाय। आलगापुर थानानि असि मृणाल दासआ फोरमायथिनाय बायदिब्ला बुधबारखालि हिन्जावसानि बिफाया कमप्लेन होनाय लोगो लोगोनो पुलिसा गोख्रैनो जाथायनि सायाव एक्सन लादों। नाथाय दुखुनि बाथ्रा दि सासे फरायसुलिनि हालोदा जोबोद सिरियासथारमोन आरो सिलचर मेडिकेल कलेजाव लांदोंमोनब्लाबो हिन्जावसानि जिउखौ रैखा खालामनो हायाखिसै। आथिखालाव पुलिसा हमजानाय सानै रेपिस्टनि हेंथायै पक्स' आयेन आरो मार्डार केसनि जोहै केसखौ रेजिस्टार खालामबाय होननानै मिथिहोदों। उत्तर प्रदेशनि रामपुर जिल्लायाव सोमोनांथाव जाथाय जादों। रामपुर जिल्लानि साहानाबादाव मासे मोख्रायानो साराफत हुसैन मुंनि गंसे बाइकनिफ्राय नोगोद 1 लाख रां गोनां बेगखौ खावनानै फांसे दंफां सायाव लानानै थाहैदों। उनाव जेब्ला बाइकनिफ्राय रांनि बेगखौ लांनायखौ गुबुन सुबुङा नुसनो अब्लासो साराफत हुसैना आन्जाद मोनोदि गावनि 1 लाख रांनि बेगखौ मोख्राया खावनानै लांबाय। गोबां नाजानायनि उनाव जायगानि रायजोफ्रा मोख्राखौ होनायाव मोख्राया रांनि बेगखौ बिफां सायावनो आलायनानै दोनो आरो खारलाङो। बाक्सानि सालबारिनि गोदान सरना गामिनि सौरभ कलिताखौ गावस्रानि न'आवनो हमो। सौरभ कलितानि न'निफ्राय नकल फैसा, गान्जा आरो नकल सनाजों लोगोसे जिसुनि मुसुखा मोनदों। गोबाव समनिफ्रायनो सौरभ कलिताया सिखावै ड्राग्स गान्जानि फालांगि मावबोबाय थादोंमोन। सालबारि महकुमानि पुलिस बेंगिरि नीलतपल सइकियानि दैदेननायाव बे नायबिजिरनायाव हमनो हायो। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।